ख्रिस्ट'नि बिसाफोर जेब्ला जोङो जोंनि मेगनखौ बेखेवनानै नायगोन आरो जोंनि मेलेमखौ जोङो बाहायगोन, जोंनि गियानखौ बाहायगोन, जोङो नुनो मोन्दों दि बुहुमनि मोनफ्रोमबो जायगायावनो समयसायानो समयसा, जेंनायानो जेंना दासान्दि जोङो नुनो मोनगासिनो दङ। म्यानमाराव गेदेर समयसा बांग्रिं जानानै थांबाय आरो बे बांग्रिंआव गोबां मानसिफ्रा थैबाय। चाइनानि बेंककआव गोबां मानसिफ्रा थैबाय, न' बांफोरा बायफ्रुजोब्बाय, सिमांनि न', थाग्रा हा सम्पति, धोन सम्पति, धोन दौलत गासैबो बरबाद जादों, नस्थ' जादों। जों बेफोर गासैखौबो नुनो मोनगासिनो दङ। गोबां समयसायानो समयसा बेबायदि रादाबफोरखौ जोङो मेडियायाव मोनगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै फिन आरोबाव आं नोंथांमोननो बेबायदिनो मोनसे समयसाजों बुंफबनानै थानाय एबा समयसा गोदान जानाय नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों, जेरावहाय बुहुमनि गेजेराव मोनसे बेबायदि दैजों बुंफबनानै थानाय, सागोरजों बुंफबनानै थानाय आइलेण्ड दङ, जायखौ टंगा होननानै जोङो मोनथिगौ। अनजाग्रा प्रियफोर, बे टंगायाव मैयानि समाव 7.1 बांग्रिं मावदों आरो बे बांग्रिं मावनायनि थाखाय बिगियानगिरिफोरा बुंदों गिदिर सुनामि फैनायनि सम्भावना दङ होननानै। आरो बेजों लोगोसेनो टंगायावबो गोबां जायगायाव न'फोरा अलरेडि बायदों, खाराव माराव जादों। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि रादाब नोंथांमोन लानानै फैदों, जेरावबो समयसायानो समयसा। दिनै बे समयसानि बिसय इसोरनि बोसोना जोंखौ मा बुङो? अनजाग्रा प्रियफोर, येस, दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौनो नायगोन। बेफोर गासै समयसानि गेजेरजों जोंखौ दिनै इसोरा मा बुंनो नागिरदों, जिसु ख्रिस्ट'आ मा बुंनो नागिरदों, बेजों जोंनो मा लेसन होनो नागिरदों, आसोल बाथ्राया बेसो। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। जोबनाय फारसे आं नोंथांमोननो गासै जिसुनि बोसोनखौ नोंथांमोन लानानै फैगोन, इसोरा जोंनो बे जाथायफोरनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों। दा प्रियफोर, रादाबखौ नोंथांमोना नायग्रोदो। टंगा हादोराव मा जानानै दङ, माबायदि जाथाय जादों, बेफोर गासैखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै, बेनि उनाव फंनैसो इसोरनि बोसोनखौ बुंनानै फोजोबहैगोन। आज की खबर आप देखना शुरू कर चुके हैं न्यूज़ 18 पुनीत के साथ। तो क्या कोई बड़ी तबाही होने वाली है? आखिर ये बार बार हो क्यों रहा है? लगातार धरती कांप क्यों रही है? अलग अलग जगहों से ऐसी खबरें निकलकर क्यों आ रही है? दरअसल दक्षिण प्रशांत महासागर में स्थित टोंगा द्वीप समूह के पास 7.1 तीव्रता का शक्तिशाली अर्थक्वेक यानी कि भूकंप का झटका महसूस किया गया। इसके बाद सुनामी की चेतावनी यहां पर जारी की गई है। जर्मन रिसर्च सेंटर फॉर जियो साइंसेज यानी कि GFZ के अनुसार भूकंप का केंद्र टोंगा द्वीप से कुछ ही दूरी पर 10 किलोमीटर की गहराई में था। अलर्ट दिया गया है। अलर्ट क्या है? यूएस सुनामी वार्निंग सिस्टम ने भूकंप के बाद तटीय इलाकों के लिए चेतावनी जारी की है और चेतावनी जारी की है कि टोंगा, फिजी और समोआ जैसे नजदीकी द्वीपों में सुनामी आ सकती है। स्थानीय अधिकारियों ने लोगों को तट से दूर रहने और सुरक्षित जगहों पर जाने के लिए भी कह दिया है। टोंगा 170 से ज्यादा द्वीपों वाला एक प्रशांत देश है जो भूकंप और ज्वालामुखी गतिविधियों के लिए जाना जाता है। साल 2022 में हुए टोंगा हापाई ज्वालामुखी विस्फोट ने पूरे क्षेत्र में तबाही मचाई थी। दूसरी तरफ म्यांमार की अगर बात कर लें तो म्यांमार में लग रहा है कि कुदरत का कहर टूट रहा है। पहले दिन आए भूकंप के झटकों के बाद हुई तबाही के बाद संभलना तो दूर, उसे समझने में भी अभी लोग नाकाम ही थे कि एक के बाद एक लगातार भूकंप के झटकों से धरती डोल रही है। लोग अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ मोननो हाबाय आरो नोंथांमोना गावनि मेगनजों नायदों आरो खोनासंदों। प्रियफोर, थांनाय शुक्रबाराव 2025 नि मार्च दाननि 28आव मा जादोंमोन? बे जाहैबाय 7.7 नि बांग्रिं गोहोनि मावनाया फैदोंमोन, जेराव चाइना, म्यानमारा गोबां खहा जादों, गोबां मानसिफ्रा थैनो गोनां जादों। आरो बिनि उनावनो अनजाग्रा प्रियफोर, टंगा हादोराव जे सागरनि गेजेराव थानाय मोनसे आइलेण्ड, बे आइलेण्डनि जिथु हादोर, बे हादोरावबो 7.1 आरो बे 7.1आ साधारन बांग्रिं नङा, 7.7आ साधारन मावनाय नङा, गोबां गोहो गोनां मोनसे बांग्रिं, जेराव गोबां न'फोरा बायदों, गोबां सुबुंफोरा जिउ नागारनो गोनां जादों। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि बांग्रिंआ जोंनि बुहुमाव दायो सोलिगासिनो दङ। थांनाय शुक्रबाराव जि म्यानमार आरो जि चाइनायाव जि बांग्रिंआ फैदोंमोन, बे बांग्रिंआ केवल खनसेल' बांग्रिं फैदों बे नङा, गासै 12 बार बांग्रिंआ गोग्लैदोंमोन। नाथाय बे 12 बारनि गेजेराव 7.7आ हाइस्ट गोजौसिनाव एबा गोहो गोनां बोलो गोरासिनै फैदोंमोन। बेयावनो जोबना थायासै,
टंगा हादोरावबो बेनि उनाव फैबाय अनजाग्रा प्रियफोर। दा अनजाग्रा प्रिय नोंथांमोन इसोरनि बिसाफोर, बेफोर गासै जाथाया जोंखौ माखौ गोसोखांहोयो? गुबै बाथ्राया बेसो। दा दिनै नोंथांमोननो फिन आरोबाव गोसोखांहोनो हास्थायदों जि टंगा हादोराव जादों, जि चाइनायाव जादों, जि म्यानमाराव जादों, जि बांग्रिंआ गोबां मानसिफोरखौ सिथारब्लांबाय, बियो दिनै जोंखौ माखौ गोसोखांहोयो? बे जाहैबाय लुकासनि 27:20 सिरि जिसु ख्रीष्टआ बुंनाय बाथ्रा। गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैमरुंनाय जागोन। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। लुकासनि 27:20 सिरि। प्रियफोर, बेयो गोबां स्पष्ट राव नङाने? जेराव जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरजों अलिभ हाजोआव थांनानै जेब्ला अलिभ हाजोआव दंहैयोमोन, बै समाव गावनि सेलाफोरनो बे बाथ्राखौ फोरोंदोंमोन जे जिसु ख्रीष्ट, आं फैनायनि सिगां सिगां, जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन गावखौ, आं फैनायनि सिगां सिगां बेफोर गासै सिनफोरा जागोन, बेफोर जाथायफोरा जागोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसु ख्रीष्टआ गोदोनो बुंखादोंमोन आरो दिनै जोंखौ बेखौ गोसोखांहोबाय थायो जे बेफोर गासै जाथाय जानायनि गेजेरजों जोङो बेखौ मोनथिनांगौ जे जिसु ख्रीष्टनि फैनाय समा खाथिनिख्रुइ खाथि जाबोगासिनो दङ। बेखौसो जोङो गोसोआव लानो नांगौ आरो बेखौ जों गोसोखांथारनो नांगौ। अनजाग्रा प्रियफोर, दानि मुगायाव जानो हागौ जुदि एलिजा नाबिया थानायमोनब्ला, अब्राहाम मोना थानायमोनब्ला, मुसि मोना थानायमोनब्ला, हयथ' बिथांमोनखौ इसोरा बाहायनानै जोंनियाव थिनहरसिगौमोन। जिसुआ फैथारसिगोन, नोंसोर गोसो सोलायदो, नोंसोर गोसो सोलायदो। नै बांग्रिं मावबाय, म्यानमाराव बांग्रिं जादों, चाइनायाव बांग्रिं जादों, बुहुमाव गोबां जायगायावनो खोनाफेरै जाथायफोरा जागासिनो दङ। गोसो सोलायदो होननानै हयथ' बै अब्राहाम मोना बुंगौमोन, एलिसा मोना बुंगौमोन, बै नाबिफोरा बुंगौमोन। नाथाय दिनै जोंनि गेजेराव बेबायदि नाबि गैया बेखौ बुंनो थाखाय। नाथाय नाबिनिख्रुइबो देरसिन जोंनि खाथियाव दङ जाहैबाय, बेनो जाहैबाय गोथार बाइबेल। आरो बे गोथार बाइबेलाव जिसु ख्रीष्टआ गासै बोसोनफोरखौ होनानै गालांखाबाय। इयेस अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव दायो नाबिनि गोनांथि गैलिया आरो बेयावखायनो इसोरा जोंनो भबिष्यतबाणी होग्रा बेबायदि मानसि आरो सायख'बावाखसै। मानो होनब्ला सम्पुर्ण बाइबेलावनो गासैबो भबिष्यतबाणीफोरखौ सोनानै दोनखादों। दा बेयावहाय जोङो सिरियास जानो नांगौ। दिनै जोङो मानसि हिसाबै दुखु नांदों। म्यानमाराव मानो बेबायदि जाखो? बेंककआव मानो बेबायदि जाखो? कंग' हादोराव मानो आरोबाव बांग्रिं मावनानै नस्थ' खालामदों? सुनामि जानायनि खबर मोन्दों एबा सुनामि जानो थांगासिनो दङ होनना खबर मोन्दों। बेफोर मानो जानो नागिरदों? जोङो बेफोरखौ मानसि हिसाबै दुखु मोनो। नाथाय जेब्ला जोङो जारिमिनखौ बोरलागोन, बाइबेलखौ जेब्ला बोरलागोन, बाइबेलनि भबिष्यतबाणीखौ जेब्ला जोङो नायगोन, जे जोङो बेनि गेजेरजों हतर्क जानो गोनां। इयेस, बे जाहैबाय आत्मिक जिउनि हतर्क जानायनि बाथ्रा। जोङो आत्मिक जिउआव सिरि मोननांसिगोन जुदि सिरि मोनाखैब्ला, मानोना बोथोरा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दं। दा बेफोर गासै जाथाय जानायनि जाहोनानो जाहैबाय जिसु ख्रीष्टनि फैनायनि समा खाथिनिख्रुइ खाथि जाबाय। बेनिखायनो बेफोर गासै जाथायफोरा जागासिनो दङ। देवब्ला अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोन लुकासनि 27:20 सिरि जिसु ख्रीष्टआ बुंनाय बाथ्राखौ माब्लाबाबो बावनो नाङा। बे जाहैबाय बयनिख्रुइबो देरसिन नाबिनि बाथ्रा। इयेस अनजाग्रा प्रियफोर, जि गोथार बाइबेला जोंनो बुंदों बेनो नाबिनि बाथ्रा आरो गुबुन नाबि गैबावलिया जोंखौ बुंनो थाखाय, जोंनियाव फैनानै बुंफैनो थाखाय। गोदो एलिसाया बुंलांबाय, अब्राहामा बुंबाय, मुसिया बुंबाय, जना नाबिमोना बुंलांबाय, जसुआमोआ गोबां बाथ्राफोरखौ बुंलांबाय। बिसोरनि गेजेरजों इसोरा हतर्कफोरखौ सुबुंफोरनो, फोथायारिफोरनो हरदोंमोन। नाथाय दिनै जोंनो हतर्क होनो थाखाय बेबायदि नाबि गैलिया, नाथाय बाइबेलानो जोंनि थाखाय मोनसे गेदेर नाबि। दा बेयावहाय इसोरनि बोसोन, बे बोसोनखौ जोङो मानिनांगोन। जिसु ख्रीष्टनि फैनाय साना खाथिनिख्रुइ खाथि जादों। बेयावखायनो बेफोरबायदि गिदिर गिदिर बांग्रिं मावनायनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा थैदों। देवब्ला अनजाग्रा प्रियफोर, बे इसोरनि बोसोनखौ जों गोसोआव लादोनि आरो जोंनि जिउआव मोनसे सोलायनाय परिबर्तनखौ लाबोदोनि। नङाब्ला जोङो सैनांगोन, नङाब्ला जोङो गाबनो नांगोन। बबे समाव मा जागोन जों जेबो मोनथिया, गाबोनखौ जोङो मोनथिया। अनजाग्रा प्रियफोर, दिनैखौल'सो जोङो मोनथिगौ, दाखौल'सो जोङो मोनथिगौ। दा बेयावखाय रिपेन्टेन्स, गोसो सोलायनाया जोंनि थाखाय गोनांथिथार। प्रेज द लर्ड, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ दिनै बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।